खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो गासै नर्थ इस्टफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां मेघालय पुलिसनि कनस्टेबल रिहोलांधार मुंनि सासे आइजो आरो मणिपुरनि रन्जिता देवी टेक्सामा फिफा इन्टारनेशनेल फुटबलनि रेफारि सुग्रा महरै सायख'जाबाय फिफा इन्टारनेशनेल फुटबलाव इन्डियानिफ्राय गासै 4 आइजोफोरा सायख'जादों बिनि मादाव नर्थ इस्टनिफ्राय रिहोलांधार आरो रन्जिता देवी टेक्साम आरो गुबुन सानैनि मुङा कनिका बर्मन आरो युवेना फार्नान्डिस आसामनि सासे 37 बोसोर बैसोनि सरकारि साख्रियाव मावग्राया आइ दुर्गानि मुर्तिखौ एक्सपायार जानाय टेब्लेट इन्जेक्सन आरो केप्सुलनि बिखबजों बानायदों बिथाङा बे मुर्तिखौ कोविड-19 नि थासारिखौ मानसिफोरनो दिन्थिनो थाखायनो बेबायदि बानायदों बिथाङा बे आइ दुर्गानि मुर्तिखौ गासै मोन 40,000 पेकेटफोरजों बानायदों आरो बेखौ बानायनायाव गासै मास मोनबा लादों दुर्गा मुर्तिखौ बानायग्रानि मुङा सन्जीब भास्कर बिथाङा धुबरी एडमिनिस्ट्रेटिभ अफिसाव खामानि मावो खौरांनि बायदिब्ला सिगांनि बोसोरफ्रावबो बिथां सन्जीबा गोदान साननायजों बेबायदिनो गारजानाय मुवा बेसादखौ लानानै आइ दुर्गानि मुर्तिफोरखौ बानायबोदों फाइनान्शियल एक्शन टास्क फोर्स FATF आ पाकिस्तानखौ आरो खेबसेबाव ग्रे लिस्टआव दोनबावबाय FATF आ पाकिस्तानखौ ग्रे लिस्टनिफ्राय उदां जानो थाखाय मोन 27 पइन्ट होदोंमोन बेनि मादाव पाकिस्ताना मोन 21 खौ मावफुंनो हादों आरो मोन 6 खौ मावफुंनो हायाखै बे मोन 6 पइन्टफोरनि मादाव पाकिस्ताना उदखारिफोरखौ थाग्रा जायगा होनाय उदखारिफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय जेबो थांखि लायै आरो उदखारिफोरनो रांनि मदद होनाय बेफोरनि अनगायैबो बे मोन 6 पइन्टफोराव बांसिनानो उदखारिफोरजों सोमोन्दो गोनां बे मोन 6 खौ मावफुंनो हायैनि थाखायनो FATF आ पाकिस्तानखौ ग्रे लिस्टआव दोनदों आरो फैगौ 2021 मायथाइनि फेब्रुआरियाव बे मोन 6 खौ मावफुंनो हायाबा पाकिस्तानखौ ब्लेक लिस्ट एबा गोसोम लिस्टआव दोननाय जागोन FATF आ पाकिस्तानखौ गोसोम लिस्टआव दोनबाथाय पाकिस्ताना इन्टारनेशनेल अर्गानाइजेशनफोरनिफ्राय जेबो रांनि मदद मोननाय नङा पाकिस्तानखौ ग्रे लिस्टनिफ्राय बोखारनो थाखाय मैया पेरिसआव मोनसे मिटिं जादोंमोन FATF नि बे सावरायमेलाव गासै मोन 39 मेम्बार कान्ट्रिफोरा मिटिं जादोंमोन बे मिटिंआव मोनसेल' कान्ट्रिया पाकिस्ताननिफ्राय ग्रे लिस्टखौ बोखारनायाव मदद होदों बे मोनसेल' कान्ट्रिनि मुङानो जाहैबाय तुर्की तामिलनाडुनि मधुरायाव मोनसे फेक्टरियाव अर नांनानै गासै 7 जिउ गोमादों आरो 3 जोखोम जादों 7 थैनायनि मादाव 3 आइजो खौरांनि बायदिब्ला बे फेक्टरियाव मोनसे केमिकेलाव सिगां अर नांग्रोदोंमोन बे केमिकेलनिफ्रायनो गुबुन मोनसे केमिकेलाव अर नांदों बिदिनो लासैनो गासैबो बिल्डिंआव अरा नांजोबदों इन्डियान रेलवेआ पेसेन्जारफोरनि लागेज एबा बेडिंखौ न'निफ्राय ट्रेनसिम आरो ट्रेननिफ्राय न'सिम लांलाय लाबोलाय खालामनायनि सुबिदा खालामनानै होसिगोन बे सुबिदाखौ मैया नर्दार्न रेलवेनि दिल्ली डिभिजनआ एनाउन्स खालामदों ट्रेननिफ्राय न'सिम आरो न'निफ्राय ट्रेनसिम बुस्थु लांलाय लाबोलाय खालामनाय सुबिदाखौ मोनसे एपनि गेजेरजों खालामगोन इन्डियान रेलवेनि बे सुबिदाखौ गिबियाव दिल्ली गाजियाबाद आरो गुरुग्रामनि पेसेन्जारफोरा मोनग्रोनो हागोन इन्डियान रेलवेआ बे खामानिखौ मावनो थाखाय मोनसे फार्मनो कन्ट्रेक्ट होदों इन्डियान रेलवेसफोरनि अफिसियेलफोरनि बायदिबा बे डोर टु डोर सार्भिसनि दामखौ ट्रेननिफ्राय न'सिमनि गोजान बेगनि गिलिर आरो मोनबेसे बेग बिनि सायाव लानाय जागोन पेसेन्जारफोरा बे सुबिदाखौ लानो थाखाय एन्ड्रइड आरो आइफोनाव थानाय बो एपनि गेजेरजों लिंहरनांगोन ग्लबेल इंडेक्सनि मथे मबाइल इन्टारनेट स्पीडनि लिस्टआव इन्डियाया 139 कान्ट्रिफोरनि मादाव 128 रेंकआव ग्लबेल इंडेक्सनि मथे जोंनि खाथिनि कान्ट्रि नेपाल पाकिस्तान आरो श्रीलंकानि मबाइल इन्टारनेट स्पीडआ जोंनि कान्ट्रिनिफ्राय साबसिन बे 139 लिस्टनि मादाव साउथ करियानि इन्टारनेट स्पीडआनो बयनिख्रुइबो बांसिन बिनि इन्टारनेट स्पीडआ 113.01 Mbps जेराव इन्डियानि इन्टारनेट स्पीडआ 43.04 Mbps जोंनि खाथिनि कान्ट्रि श्रीलंकानि रेंकआ 100 पाकिस्ताननिया 116 रेंक नेपालनिया 110 रेंकआव भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान खौरां लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो
थांनाय बोसोरावनो मुम्बाइनिफ्राय काटाराव हानिमुन खालामनो थांनायाव बिमानैनि फाव फान्दायनायाव काटारावनो नांथानानै थाबोनाय सानै बिसि आरो फिसायखौ इन्डियासिम लाबोफिननो थाखाय एनसिबि नारकटिक्स कन्ट्रल ब्युर'आ खामानि मावसिगोन होननानै फोसावबाय। थांनाय 2019 जुलाइआवनो हाबा जाखांनायनि उनावनो बिमानैया अनिभा आरो शारिकखौ हाबानि जोथोब एबा गिफ्टनि मुङाव काटारसिम बेरायहैनो थाखाय हानिमुन ट्रिप होदोंमोन। नाथाय बिमानै थाबासामा अनिभा आरो शारिकनो मिथिहोआलासे बिसोरनि बेगाव 4 केजिनि ड्राग्स सोनानै हरखुमादोंमोन। उनाव बिसोर सानैखौ काटारनि हाम्माद इन्टारनेशनेल एयारपर्टआव चेकिं खालामनायाव ड्राग्स मोननानै काटारनि सोरखारा ड्राग्सनि फालांगि खालामनायनि दायाव 10 बोसोर 10 इयार्स जेल जानायजों लोगोसे 1 करोड़ रांनि जुरिमानाबो लादोंमोन। बै समाव हमजानाय अनिभाया देहायाव दंमोन, दा काटारनि जेलावनो गथ'बो जाबाय होननानै खौराङाव मोननाय जादों। हमजानाय अनिभा आरो शारिकनि नखरनि मानसिफोरा बिसोरखौ इन्डियासिम लाबोफिननो थाखाय गोबां नाजानायनि उनाव दा एनसिबिआ काटारनि सोरखारजों रायज्लायनानै बिसोरखौ लाबोफिननो नाजागोन होननानै फोसावबाय। बेंकआव लन गोनांफोरनि थाखाय मोजां खौरां। मिनिस्ट्रि अफ फाइनान्सआ मोनसे गोदान स्किम लाबोबाय। बे स्किमनि गेजेरजों जुदि नोंथांना बेंकआव लन दङब्ला 1 मार्च 2020 निफ्राय 31 आगस्त 2020 नि लननि इन्टारेस्टखौ बेंकनो होनांनाय नंला। बे लननि इन्टारेस्टखौ सेन्टारा बेंकनो होसिगोन। बे स्किमखौ सेन्टारा कभिड-19 नि थासारिखौ नायनानै सुप्रिम कर्टनि बिथोन मथे फोसावदों। लन एमाउन्टनि सायाव कम्पाउन्ड इन्टारेस्ट आरो सिम्पल इन्टारेस्टनि गेजेराव फारागथि एबा डिफारेन्सआ बेसेबां जागोन बेखौ सेन्टारा 2 कौटिसिमबो होगोन होननानै फोसावबाय। बे स्किमनि सिङाव हाउसिं लन, इडुकेसन लन, एमएसएमइ लन, अट'मबाइल लन एबा गारि लानायनि लन आरो माखासे लनफोर बेखौ आं स्क्रिनाव होनाय जाबाय। बलिउडनि मुंदांखा मेथाइ रोजाबग्रा एबा सिंगार नेहा काक्करआ मैया दिल्लीयाव सिंगार रहनप्रीतजों जुलि जाबाय आरो बिसोरनि रिसेपसनखौ पान्जाबाव खालामहैगोन। बिसोरनि हाबायाव बिसोरनि आंगो लोगोफोर आरो नखरनि मानसिफोरा नुजाफैदों। बर' कचारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल (BKWAC) नि सायाव एमपि बिथां बिस्वजित दैमारिया खेंफोरथि होदों। बिथाङा बुंदों, जोंनि गेजेराव दासान्दि बिश्वनाथ आरो सनितफोरखौ बिटिआरआव हाबगोन ना हाबा आरो BKWAC आवसो सोसिगोन नामा बिनि सायाव गोबां दान्थे-बिदान्थे खालामनानै गावजों गाव दावराव-दावसि जालायनायखौ नुदों होननानै बुंथिदों। बिथाङा बुंबावदों दि BKWAC दाफुंनाय खामानिफोराव UBPO आरो आसाम सोरखारजों बिथाङानो दंफायो। बिथाङा बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लाखौ BKWAC आव हाबफानाय नङा होननानै रोखा फोरमायबाय आरो बिथाङा बुंबावदों दि माखासे राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरा बुंनाय बायदि बे काउन्सिलाव गामि सोसननोबा मोनद' अट'नमास काउन्सिल जेरै मिसिं, टिवा, राभा, हाजं अट'नमास काउन्सिलफोरनिफ्राय NOC लानांगोन होननायाबो थार नङा होननानै फोरमायदों। बेजों लोगोसेनो बिथाङा माखासे खोथा बुंथिबावदों। सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ BKWAC आव सोसननाय जानाय नङा आरो बेखौ सोनांगौब्ला केबिनेटआव थिरांथा लानानैसो सोनो हागोन। नैथियाव दङ, बर' कचारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव बर' एबा गुबुन ट्राइबेल हारिखौ सोनायनि बेलायाव बेयो जुदि थाखानाय काउन्सिलनि सिङावब्ला बेखौ बिसोरजों रायज्लायग्रोनानैसो सोनाय जायो। थामथियाव दङ, बे आयेन बिफाना अर्डिनेन्सनि थाखाय हरनाय ड्राफ्टखौ गिबि मन्थ्रिनि गनायथि लानांगोन। बेनिखायनो बिथाङा बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लाखौ BKWAC आव हाबनाय नङा होननानै रोखा फोरमायबाय आरो बिटिआरआव सोखांनायनि उनाव माबा मोनसे जाहोनाव बबेबा गामिया थालाङोब्ला बेखौ आसाम केबिनेटआव थांखि लानानै बर' कचारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव सोनो हागोन होननानैबो बुंथिदों। नगाव जिल्लानि जुरिया डेभेलपमेन्ट ब्लकनि मोनसे हाथायाव गिख्रंथाव अर खामनानै गासै 30 लाखनि सम्पति खहा जादों। बे अर खामनायनि मादाव माखासेया गारि सार्भिस खालामग्रा, जेरक्स खालामग्रा आरो जाग्रा लोंग्रानि दखानफोर। उनाव फायार ब्रिगेड लिंहरनानै अरखौ खोमोरनो हादों आरो अरा माबोरै नांखो बेनि सोमोन्दै दासिमबो मिथिथ'नाय जायाखै। जोबनायाव दङ इन्डिया आरो आसामनि कर'नानि आपडेट। इन्डियायाव दासिम 78,45,328 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 1,18,320। हामनाया 70,54,252। आसामाव दासिम 2,03,967 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 1,19,791। दासिम 20,271 नि देहायाव कर'ना एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 902।
मैया सानसेयाव आसामाव कर'नाजों गासै 2 थैदों। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।